बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव कमलाकान्त बसुमतारिया नोंथांमोननो आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरखौ फरायनानै खोनासंहोनो फैदों। गिबियावनो रादाबा जाबाय दिनै कभिडनि गोदान एसअपि फोसावगोन। आसामाव गोदान एसअपि दाखालिनिफ्रायनो फोसावगोन होनबाय थादों, नाथाय बे दिनैसो जाफुंसारसिगोन। दिनै कभिडनि गोदान एसअपि फोसावगोन। गोदान एसअपि माने बोरै सोलिनांगौ, मा खालामनांगोन, मा आयेननि बेफोरनो आरो बिनि उनाव रादाबा जाबाय माइबांनि बायखोन्दा नेरसोनफोरखौ DAC-निफ्राय बानायफिननो थांखि लादों। मोजां बाथ्रा बियो, माइबंनि बायखोन्दा। जों जुदि डिमापुरनिखौबो बेखौ खालामनो हायोबा जोबोर मोजां, जोंनि बे बर' हारिनि नेरसोन। बिनि उनाव बुंदों जे गिबि मन्थ्रिया मरिगावआव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायखौ खौरां लाहैदों आरो बिथाङा बाहाय बुंदों जे जि जिनाहारि खालामग्रा पापि दायनिगिरि बेखौ जेरैखि जाया पुलिस बिफाना हमथारनांगौ आरो साजा होनांगौ। बेनि उनाव फैबाय मेट्रिक आनजादनि मार्क होनो थाखाय दाना होनाय कमिटिया रिपर्ट गथायबाय। मेट्रिक आनजादनि मार्क होनो थाखाय दाना होनाय कमिटिया रिपर्ट गथायबाय आरो बाहायनो मोनसे रादाबाव जे 9 थाखोनि आनजादनि नम्बरखौ बिथा खालामनानै मेट्रिकनि रिजाल्ट थानाय नंलिया देग्लाय फार्स्ट 10 एबा गिबि मोनजि जायगा। बियो जे मेट्रिकनि जे रिजाल्ट, बे रिजाल्टखौ 10 थाखोनि आनजादनि नम्बरफोरनि सायाव बिथा खालामनानै होनो हानाय नंला जाहैबाय। मानोना गोबां फरायसालियानो 10 थाखोनि जि इउनिट टेस्ट, हाफ यारलि, सोरबा इउनिट टेस्टखौ सोरबा हाफ यारलिखौ फाथिनो हायाखै आरो सोरबाथ' प्रि टेस्टखौबो फाथिनो हायाखै, प्रि फाइनेल टेस्टखौ। बिनि थाखायनो मा खालामसिगोन, कमिटिया बिथोन होदों जे जि 9 थाखोनि आनजादफोरनि नम्बर, इउनिट टेस्ट, हाफ यारलि आरो एनुवेल आनजादनि जि नम्बर, बे नम्बरफोरनि सायाव बिथा खालामनानैनो देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होनाय जासिगोन। बेनि उनाव दङ जोंनि आखायाव इंखं रादाब बिलाइनिफ्राय, बे जाबाय गाग्लोबनाय थारां बिरांजों सिगां नांगोन सुबुरुन AIIMSनि थानाय अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्सनि डिरेक्टर डक्टर गुलेरियानि फरायसालि खुलिफिननायनि गोख्रैथार मोन्थोर गोनां जादों बा मोन्थोर नांगौ जादों। बे गोदान दिल्लीनि जि अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स एइम्स, बिनि जि डिरेक्टर डक्टर गुलेरिया, रनदीप गुलेरिया, बिथाङा मोनसे मोजां खोथा बुंदों जे स्कुलफोरखौ खुलिफिननांसिगौ। बिदि फरायसालिफोरा बन्द जानानै थायोब्ला सोलोंसाफोरा जेबो रोंनाय नङा आरो गाज्रि जालांगोन। बेनिखायनो माबोरैहाय खुलिनो हायो, मा पलिसि खालामबा मोजां जागोन, बेखौ बिथाङा सुबुरुन होदों। दा दिनैनि बड'लेण्ड इंखंनि सुजुथायाव जाबाय सरासनस्रा गोजोनथाइजों
सोमोन्दोखौ गोदै खालाम सरासनस्रा गोजोनथाइजों सोमोन्दोखौ गोदै खालाम आरोबाव मोनसे गावजों गाव थान्दारलायनायनि आसार आखुआ गोबांनिफ्राय गोबांसिन जालांदों बिनिफ्राय रादाब फैदों विराट कोहलीया 2000 टेस्ट रान आबुं खालामबाय स्टार माराडोनाया देग्लायनि वर्ल्ड कापआव आर्जेन्टिना हानजानि गेलेनायनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदों बिनिफ्राय जायगानि लाइमोनफोरा नेवसिजादों रङिया रेल बिफानाव गुबुन रायजोनि लाइमोनफोरनि होंगो दोंगो जोंनि रायजोनिया साख्रि मोनाखै नेवसिजादों नाथाय गुबुन हादोरसाफोरनिफ्राय गुबुन रायजोफोरनिफ्राय लोब लोब फैदों सेंग्रा सिख्लाफोरा रङिया रेल स्टेशनाव 3थि आरो 4 ग्रेडनि साख्रियाव थिसनजानो एपइन्टमेन्ट लेटार लायै लायै बिथांमोना फैदों बिनि उनाव इसोर फुजिनायनि जोहै एकता कापुरा गावखौ बांसिन गोख्रोंसिन आरो साहस गोनांसिन मोनो होननानै फोरमायबावदों बेबो सैथो जायहा इसोरनि सायाव फोथायनाय दङ इसोर सिबियो बियो गोसोआव साहस मोनो आं बेखौ फोथायो नाना पाटेकारा भिलेननि आखुआव रजनीकान्तजों बाथ्रा दान्थेलायनाय नुनो मोनगोन बिनि उननि रादाब बिलाइ बलिउडनि फावखुंगुर अक्षय कुमारा फिन नांथाबफिनबाय सावथुन राम सेतुनि शुटिंआव फावखुंगुर अक्षय कुमारा राम सेतु होननाय मोनसे फिल्म बानायनो लादों शुटिंआ बन्द जाथ'दोंमोन दा बे शुटिंखौ खालामफिनसिगोन बे इंखं रादाब बिलाइनिफ्राय बेखिनियानो रादाबा बिनि उनाव जों थांदों दा आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइ बे जाबाय अग्रदूत সম্বৰপৰা এই সপ্তাহলৈ নতুন নিৰ্দেশনা হটস্পট হিচাপে চিহ্নিত 247টা অঞ্চল বিশ্বনাথ গোৱালপাৰা মৰিগাঁও জিলাক কণ্টেইনমেণ্ট জ'ন ঘোষণা বিশ্বনাথ গোৱালপাৰা মৰিগাঁও बे गंथाम जिल्लाखौ कन्टेनमेन्ट जन हिसाबै मख'बाय मानोना बेहाय जि कभिडनि थासारि बे एसेबो जौगाखाङाखै कठोर हब आन्तजिल्ला निषेधाज्ञा मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव थांनाय जि हेंथा बे हेंथाखौ आरो गोख्रोंसिन खालामफिनगोन नाथाय सोरबा सोरबा बोरैजे थांनो हायो बेखौसो जोङो मिथि रोंलिया बिनि उनाव फैदों मातृपुत्र साक्षातर भावे अखिलक दुदिনৰ अनुमति आदालतर अखिल गगैया बिमाखौ लोगो हमनो बिमाजों देखा जानो थाखाय साननैनि साननै नङा अखिल गगैया पारमिशन बिदोंमोन आदालताव आरो बेनि जे आरज बे आरजनि सायाव भित्ति खालामनानै आदालता बिनो साननैनि सुटि मन्जुर खालामदों बेनि उनाव फैदों अरुणाचल हिमांत सुई खरतकियाकै सिने आरम्भ करेले बुलेट रेल अरुणाचल सीमा मोनहां 16 ना 17 किलोमीटर गोजान नङाबा 12 किलोमीटर गोजान जायो एभारेज दा तिब्बत सिमनाजों तिब्बतनिफ्राय सिंनि चीन हादोरसिम अरुणाचल बर्डार सेर सेर चीन देशा मोनसे रेल लाइन गायसनदों फज'दों आरो बे रेल लाइनजों दाखालिनिफ्राय बुलेट ट्रेना खारनो लाबाय अधिक बिखया जालत परार सम्भावना बृद्धि मायाव बे एपीएससी केलेंकारी फरेन्सिकर পৰা আহিছে বহু নথিপত্ৰ পৰীক্ষাৰ প্ৰতিবেদন তদন্ত আগবঢ়াবলৈ আৰক্ষীক আদালতৰ সেউ সংকেত এইবাৰ তালিকাত কোনসকল এই যে ৰাকেশ পাল एपीएससी केलेंकारी गावथोन जेलाव दङानो बिनि अनगायैबो आरो माखासे
अफिसारफोर आरो केरानिफोर बे फानदौलेङाव गोग्लैबावनो हागौ। मानोना APSC केलेंकारनि जे लोब्बा थानाय माखासे हाबाफोर बेखौ जेराव फरेन्सिकआव हरदों, बहाबा नायबिजिरनो हरदों, एग्जामिन खालामनो हरदों, बेफोरनि जे रेबसुं बे रेबसुंफोरा फैजोब्बाय। दा सोरबा सोरबा खाजानो हासिगौ। इनिफ्राय क्लास 12 नि हायर सेकेन्डारि फाइनालनि जि रिजाल्ट बे रिजाल्टखौ ओरै जागोन होनदों मेट्रिकर फलाफलै मूल भित्ति हब उच्चतर माध्यमिकर मूल्यायनत। मेट्रिक आनजादनि जि मार्कशीट बे मार्कशीटनि सायाव बिथा खालामनानैनो देग्लाय क्लास 12 नि जि रिजाल्ट होनाय बे जागोन। अदेबानि ओरैबादि बुंदों जे मेट्रिक आनजादनि अनगायैबो क्लास 11 बिनि इउनिट टेस्ट, एनुअल एग्जाम बा फाइनाल आनजाद, इनिफ्राय क्लास 12 नि इउनिट टेस्ट बेफोर जुदि जादोंब्ला बेफोरनि नम्बरखौबो बेहाय लाफादेरनाय जागोन। बिनि उनाव फैदों मोदी साह साक्षात प्राक्तन मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवालर। जे आगोल प्राक्तन मुख्यमंत्री होनदों जोंनि आसामनि आगु बा बारग गिबि मन्त्रि सर्बानंद सोनोवाला दिनै सानबा जाहैबाय दिल्लीयाव नरेंद्र मोदी, अमित शाह मोनखौ लोगो हमनो, नाड्डाखौ लोगो हमनो दंहैबाय थायो, नेहैबाय थादों। सानथामा लोगो मोनाखै, जे मैया लोगो मोनबाय, रायलायबाय। जे मा आसा बिखौ सर्बानंद सोनोवालखौ दिल्ली केबिनेटआव बा मिरु सोरखारनि केबिनेटआव सोफानो हागौ मन्त्रि आफादाव। डिब्रुगড় धर्षणत अभियुक्त चिकित्सक केललै प्रेरण। नयन ज्योति डेका होननाय जि पापी डाक्टार, गावनि आइजो डाक्टार मावथि लोगो बेखौ जौ लोंहोनानै निसा जाहोनानै रेप खालामनाय, जिनाहारि खालामनाय, बे पापिखौ जेलाव हरबाय। बिनि उनाव जों थांदिनि मोनसे जे बिना पारिश्रमिके हेवा आगबड़ाइছে চিকিৎসালয়ত অনুষ্ঠিত নহল জিএনএমৰ চূড়ান্ত পৰীক্ষা। জিএনএম नार्ससे एएनएम जिएनएम बे नार्सनि आनजादा जायाखै आरो आनजाद जायालासेनो गोबाङा बे माबा सावस्रि बा देहा फाहामसालिफ्राव खामानि मावगासिनो दङ, थाखा गैया फैसा गैयानो आरो। बिनि उनाव फैबाय जोङो क'क्राझाराव तिनि ड्राग्स हरबाकारि ग्रेप्टार। क'क्राझाराव साथाम ड्राग्स रोगाग्रा, ड्राग्स फानग्रा सेंग्राफोरखौ हमदों। साथामबो क'क्राझार टाउननियानो होनदो, थेङापारानि दङ एक नाम्बारानो। दा बे बर' सेंग्राफोरा दा ड्राग्स रोगानाय खामानियाव जोबोद नांथाबदों, बारानिफ्राय बारा जादों आरो जोंनि गिदिरफोरा, नेताफोरा बेफोरखौ जेबो सानाखै बोरै होबथानांगौ। खालि गावसोरबो जौ लोंदों आरो लोंदों। निसा जानायखौ बर' हारिनि दैदेनगिरिफोरा नेगेटिभाव लानांगौ, नाथाय जों नुनो मोनदों जे बर' नेताफ्रा ड्राग्स जानाय, जौ लोंनायखौ पजिटिभावसो, मोजाङावसो लायो। बेनिफ्राय मोनसे जाबाय मा कम्पिउटाराव লগত मस्तिष्कर सादृश्य। कम्पिउटारजों मानसिनि जे मेलेम बे मेलेमखौ रिजायदों। कम्पिउटारा जोबोद हायो, नाथाय मोनसेखौ बुंदों मा जे सृजनशीलता, जि सोरजिनाय, बे सोरजिनाय खामानि बेलायाव कम्पिउटारा मानसिनि मेलेमजों हाया, जुजिनो हाया। बेनिफ्राय
बिनि सुजुथायाव दङ अपूरणीय क्षति बै जे जोंहा मेट्रिक आनजाद जायाखै हायर सेकेन्डारि आनजाद जायाखै माबा आनजाद जायाखै बेफोरो आरो फालांगियारि बेफोराव गोबां क्षति जाबाय। बिनि उनाव फैदों मोनसे माबा मानसिक साब कमिलि बगासुलि पुनर कलाहय होननाय मोनसे लिरथाय दङ जे मेन्टेल साप्रेसन बे मेन्टेल साप्रेसना जेब्लानो बाङो अब्लानो खानाया लासैनो गुफुर जालाङो आरो मेन्टेल बिजिरसं खालामदों रिसार्च खालामदों बेहाय मानसिया मानो थाब बोरायो मा जाहोनाव मानो थाब बुरियो बे जाहोनखौ हमनो हाबाय आरो इनिफ्राय मोनसे दुखुनांथाव खबर कविडर बाबे बागानपारात आरैमाधुरी आबद्ध सिलिगुरिर सार्कास दल मोनसे सिलिगुरिनि सार्कास दलआ आसामाव गिदिङै गावसोरनि दिन्थिखौ दिन्थिफुंदोंमोन नाथाय बागानपाराव सौहैनाय नै खोन्थाहांनायावनो कभिडआ जायो आरो बिसोर दा बाहायनो बे बागानपारायावनो 2 दाननि बारबाय दा जानो लोंनो जेबो गैया जानो खामलासो मावनानै जायो होननानै बुंदों बे रादाब। इनिफ्राय मोनसे खेलानि खबर इउरोर प्रि क्वार्टाराव आजि इटाली अस्ट्रिया इउरो कापनि प्रि क्वार्टाराव दिनै इटालिया अस्ट्रियानि बेरेखायै गेलेगोन। बे जाबाय अग्रदूतनिफ्राय बेखिनियानो। बिनि उनाव जों थांदिनि आसामनि लिडिं पेपार मोनसे असमिया प्रतिदिन बेवहाय सावगारिबो होदों नोंथांमोना नाय जे बुलेट ट्रेन बिराद स्पिडआव खारनाय जे तिब्बतनि लासासिम खारबोयो बे बुलेट ट्रेना चीन देशनि आरो जोंहा गिनांगौआ जाबाय मा बियो अरुणाचल बर्डार सेरजोंनो थांनाय बादि जायो होमबा भारत सरकारा गिदों ओरैहाय जे दरखार जायोब्लानो चीन देशा हाजार सान्थ्रिफोरखौ गोख्रैनो जोंनि बर्डारफोराव अरुणाचलानो जाथों लादाखानो जाथों बे बर्डारफोराव दोनफैनो हासिगोन बे आरो बेखौनो बुंदों जे भारतर उद्वेग बराय अरुणाचल हिमांचलै सलिल चीनर प्रथमखन बुलेट ट्रेन मैया फार्स्ट सोलिदों बे ट्रेना आरो भारतआ खर' सादों। फरेन्सिक प्रतिवेदनात उन्मोचित 2013 लोकहिया आयोगर परीक्षात हुआ जालियाती एखौ दहायबो फरायबाय अग्रदूतआव ग्रेप्तार हब बहु प्रशासनीय आरक्षी बिखाया बे जे एपीएससी केलेंकारि राकेश पाल बे गाज्रि खामानिजों लोब्बा थानाय केसाव दायो गोदानै गोबां एडमिनिस्ट्रेटिभ मावख'गिरिफोरा बा बिबानगिरिफोरा खाजानो हागौ खाजाबावनो हासिगौ बेनि उनाव दङ पुवारपरा हारिपातियाव भेक्सिन नपवाद प्रतिबाद सिलचराव जादों बे थैजानोलाय सोर गिया बे थैजानो गिनानै गोबां मानसिया दाना कभिडनि भेक्सिन लानो फैदों। मैया सिलचराव मोनसे जाथाय जादों गोबाङा सान ओंखारनायनि सिगांनिफ्रायनो लाइनाव दं नाथाय मा मोनाखै भेक्सिनखौ मोनाखै बिनि थाखाय बिसोर बिग्रायदों आरो लामा आवथेदों आरो बेहाय पुलिसफोरा लौथि सिबदों बुदों सोरखौबा बेयो थिग जायाखै आरो बेनिफ्राय उच्चतर माध्यमिक चूड़ाন্ত परीक्षा समितिर प्रतिवेदन दाखिल हायर सेकेन्डारि आनजादनि जि रिजाल्ट होनायनि थाखाय कमिटि दानानै होनाय बे कमिटिया मैया प्रतिवेदनखौ रेबसुंखौ दाखिल खालामबाय बेहाय होनदों मेट्रिकर नम्बर एकादश द्वादशर धाराबाहिक मूल्यायনৰ ভিত্তিত হব ফলাফল मेट्रिकनि नम्बर
जिसे थाखोनि 12 थाखोनि जि इउनिट टेस्टफोर हाफ यारलि आनजादफोर बिनि नम्बरनि सायावनो भित्ति खालामनानै 12 नि रिजाल्टखौ होनाय जागोन देग्लाय। ओरै बुंदों जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ जरुरी अवस्था खुवारि मदिर टुइट बिथाङा टुइट खालामदों। आहक हकले मिलि गणतन्त्र रक्षा करू फै जों बयबो ज' जानानै सुबुं दाराखौ रैखा खालामनि बे आरो बिनिफ्राय मोनसे रादाब दङ जैव प्रजुक्तिर सजुली व्यवहारत गुरुत्व केंद्रीय विज्ञान और प्रजुक्ति मंत्रालय। गाहाय रादाबा जाबाय हेडलाइना देशत उत्पादित मुठ खाद्य शस्यर 1.5% उत्पादन है उत्तर पूर्वत। ओरैबादि गाज्रि बे खौराङा जे जोंनि आसामावल' नङा गासै सा सानजा राज्योफोराव सा सानजा ओनसोलनि राज्योफोराव सारा भारताव जेसेबां जाग्रा बेसाद दिहुनो बिनिनो 1.5% जों दिहुनो आरो बाखिखौ सब गुबुनफ्रा दिहुनो। एखाने दामाबो बारा बे आरो बिनिफ्राय मोनसे रादाब आमेरिकार मायामित 4 जन निहत 159 गराखि हन्धानहीन। आमेरिकानि मायामी होननायाव 4 थैदों आरो 159 फोरा गोमादों। मानो हरखाबनो 12 थालानि बिल्डिंआ बायग्रबदों गुरुबदों बे आरो मात्र 14 सेकेन्डत खयल 12 महिला अट्टालिका बे 12 महलिया 12 थालानि न'आ बायग्रबनो 14 सेकेन्डल' नांदों बे। बिनि उनाव जों थांदिनि गुबुन रादाबाव बे जाबाय असमिया खबर। बेहायबो बे अग्रदुत प्रतिदिनाव ओंखारनाय रादाबानो दङ जे बेहाय गुबुन रादाबा जाबाय नैबे बिश्वनाथ मरिगाव गवालपारा बकाखात बे मोनब्रैया दहाय मोनथामल' बुंजादोंमोन बे मोनब्रै बकाखातखौ बुंजायाखैमोन। बे मोनब्रैयाव बे गंब्रैयाव बा बे गंब्रैखौ फुराफुरि कन्टेनमेन्ट जन फोसावबाय। नैबेहाय दङ मोनसे रादाब शीघ्र ग्रेप्तार हब अतिरिक्त आरक्षी अधीक्षक पंकज काकति। पंकज काकतिनि बेरेखायै केस होदों। बे खयला फालांगिनिफ्राय 30 लाख रां दाबि खालामदोंमोननो। दा बिनि बेरेखायैनो जगिघपानि असिया केस होदों आरो बे केसाव बेखौ हमसिगोन बे खोथाखौ बुंदों। बिनिफ्राय मोनसे दुखुनांथाव खबर जे टंला मिउनिसिपालिटिनि खामानि 20टा त्याग करार अपराधत 300 बगली निधन टंला पौरसभार आरो बिसिनि गिनाया मा खिनाय आरो कर'ना जागोन बेजों बिदि होननानै बे औवा सुबायाव सासे मानसिनि औवा सुबायाव सुत्रा होननाय टाइटेलनि मानसिनि औवा सुबायाव दाउबो बाहा लायोमोन आरो बे दाउबोखौ होखारनो थाखाय मिउनिसिपालिटिनि टंला मिउनिसिपालिटिनि मावगिरिफोरा खामला लानानै औवाखौ दानहैयो आरो दाउबोफोरखौ आलाय सिलाय खालामो बुथारो बे। बिनि उनाव मोनसे रादाब आरक्षी बिखाया ग्रेप्तार दाबिद उत्ताल आमसै होननाय जायगायाव सासे मानसिया पुलिस अफिसारनि अत्याचारावनो माने बुनाय नङा माबा माबि थाखा बिनाय आरिनाय जानो हागौ माबा दाय जाबसिननाय जानो हागौ नाङा फाङा। बेहाय सासे मानसिया मा गोसोनि दिक्खारावनो गावखौनो सिथारनानै लादों। ओरै बुंदों उत्कर्षर आतंकत एजनर आत्महत्या। उत्कर्षबो दङ घुसबो आमसै उप आरक्षी चकी घेराव खुद्द रायजत
बे अदालगुरिर सारिखन सा बागिसात कोविड हटस्पट अदालगुरिनि गंब्रै सा बागानखौ कोविड हटस्पट मोनदों बा खालामदों बे बिनि उनाव दङ जोंनि आखायाव रादाब आमार अखम मोननाय रादाब बिलाइ बाहाय दङ 4 जिल्लात 7 दिनলৈ सम्पूर्ण लकडाउन बे बिनिफ्राय 30 जुनर पूर्वे मूल्यायनर फर्मुला 30 जुननि सिगांनो मेट्रिक आनजाद हायर सेकेन्डारि आनजादनि जे रिजाल्ट होनायनि बा मार्कशीट बानायनायनि फर्मुला बेयो 30 जुननि सिगांनो जोबनांगोन अनुत्तीर्णर बाबे थाकिब पुनर सुजग बे मोनसे रादाब होदों जायफोरा फेल जागोन बिसोरनि थाखायबो उनाव आनजादाव नुजाफिननो थाखाय बा जफिननो थाखाय राहा थागोन बे बिनिफ्राय दङ जोंनाव बाहाय रादाब आमेरिकाते थाकिब मुम्बाई सन्त्रासबादी आक्रमणर अन्यतम अभियुक्त ताहौर राना खारलांबाय बियो खारलांनानै दा आमेरिकायाव दंहैयो आरो बेहायनो थाखंबाय थासिगोन बेखौ होनदों आरो लस एन्जेलिसर फेडारेल आदालते स्थगित राखिले प्रत्यार्पण लस एन्जेलिसनि जे माबा आदालत बिजिरसालि बियो बिनि गिदिंनायखौ हेंथा होनानै आइन फोसावदों बे बिनिफ्राय करीमगंजत कयला माफियार बासगृहत आरक्षीर अभियान करीमगंजआव कयला माफियानि न'आव पुलिसा माबा खालामदों गाग्लोबहैदों बे बिनि उनाव जोंनि आखायाव दङ दैनिक जनमभूमि बेहाय ओरै होनदों संसदीय स्थायी कमिटिक दिया शिक्षा मन्त्रालयर प्रतिवेदनत पुतलगा छवि संसदीय स्थायी कमिटिक दिया शिक्षा मन्त्रालयर प्रतिवेदनत पुतलगा छवि बहु दरिद्र परियालर छात्र छात्रीर ना स्मार्टफोन गोबां गोरिब दुखिनि फरायसाफोरा स्मार्टफोन गैया स्मार्टफोन बायनो फैसा गैया बिसोर बोरैहाय अनलाइन क्लासनि सुबिदाखौ लानो बहु ओनसोलाव इन्टारनेट सेवा अत्यन्त हसनीय सोरहाबा दंबाबो एन्ड्रइड मबाइल नाथाय ओरैबायदि भितर जायगा हाग्रा गुदु जायगा बेहाय इन्टारनेटानो जाया बे एखायनो होनदों अनलाइन शिक्षारफोरा बन्चित 31 लाख शिक्षार्थी गासै 31 लाख एबा बिनिबो बांसिन फरायसाफोरा अनलाइन सोलोंथाइनिफ्राय बन्चित जादों बिनिफ्राय जाबाय मा खेलानि रादाब दकबिसर प्रथम पक्ष द्रेपार इनिफ्राय हालेफ होननाया उइम्बलडननिफ्राय नामखौ बोखारनानै लाबाय हालेफर नाम प्रत्याहार उइम्बलडनरफोरा आघातप्राप्त ईशान সময়মতে সুস্থ হয়ে উঠার আশা ईशानता दुखु मोनदों दाखालि गेलेनायाव इनिफ्राय दा ओरैबायदि आसा खालामदों बियो थाबैनो हामगोन बे इनिफ्राय मोनसे रादाब दङ प्राक्तन राष्ट्रीय फुटबलार मफिजुरर कभिडत मृत्यु जोंनि सासे नेशनेल फुटबल प्लेयार दंमोन मफिजुर होननाय आगोलनि आरो गोदानथार नङा बियो कभिडआव थैबाय बे बेखिनियानो रादाबा दिनै बिनिफ्राय नियमिया बार्ता बाहाय
दङ जे মানাহত এবছরতে বাড়িল 16টাকৈ বাঘ প্রজেক্ট মানাসা पानबारि रेन्ज बासबारि एनिफ्राय सेन्सासाव मोनबाय दाखालिबो बेखौ मोनदों बांसिन जादों बेहाय मा 16 मुसा बांनायनि खोथाखौ बुंदों थारैनो बिनिख्रुइ बांसिन जागोन बेनिफ्राय रादाब मोनसे दङ नैबेहा रादाब मोनसे दङ सिपाझाৰৰ গৰুখুটিত सरकारि भूमित সমবায় ভিত্তিত খেতিৰ পদক্ষেপ सिपाझाराव जि हा सरकारि हा दङ बेखौ मानसिफोरा दखल खालामदोंमोन दा बेखौ माने उच्छेद खालामनानै हाखौ खालेन खालामनाय जाबाय आरो बेहाय आबाद मावनो सरकारा थांखि लादों आरो बेनिखायनो पद्मा हाजरिकाखौ बेनि बाजेट दाखिल खालामनो थांदों परिकल्पनार खसरा दाखिल কৰিবলৈ पद्मा हाजरिका नेतृत्वाधीन समितिक निर्देश मुख्यमंत्री जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिया पद्मा हाजरिका मन्थ्रि साहबखौ जे बै आबाद मावगोन सिपाझाराव आबाद मावगोननि जि खरसा जि बाजेट बेखौ होनो थांदों थाबैनो बेनि उनाव मोनसे दङ केन्द्रीय गृहमन्त्री अमित शाह साक्षात बिटिसिर मुख्य कार्यबाही बर प्रमोद बर'आ केन्द्रीय हम मिनिस्टार अमित शाहखौ लोगो हमदों आरो बेहाय बिटिआर सुक्तिखौ रूपायन खालामनो दाबि खालामदों आरो कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ एसटि बा एसटि हिल्स ट्राइबाव सोसननो थाखाय जि दाबि खालामखानाय बेखौ रायखांफिनदों बेखौ मावफुंनांगौ होननानै बे जाबाय बिनिफ्राय मोनसे रादाब बे जाबाय मंगलर दक्षिण मेरुत बिखाल हरद आबिष्कार साइन्सनि मंगल ग्रहनि खोला बाहागोथिंजाय बिराद गिदिर बिलो थानायनि बिलोमा थानायनि मोनदांथि मोनदों बिलो थानाय सेटेलाइटआ संदाननो मोनदों बेनिफ्राय रंजुलित मुखलिकै सलिसे अवैध काठफला मिल बे रंजुलियाव आयेन बेरेखा दंफां हाखावनाय मिलफोर मेरला जादों आरो बेनि उनाव दङ जोंनि आखायाव बांला पेपार जुगांख बेहायबो गुबुन रादाबफोराव थानाय रादाब बिलाइयाव थानाय रादाबफोरानो दंसै बेहाय मोनसेल' मा काश्मीर के पूर्ण राज्यर मर्यादार पर भट बेखौ होनदों काश्मीराव जेब्ला माबा भट जागोन बे भटनि उनावसो काश्मीरखौ आगोल राज्योआव सोलायनाय जागोन आरो राज्यो खालामखांनायनि उनाव राज्यो खालामफिननायनि उनाव भटआ जागोन बे बराकेर प्रवेश पथे फेर चेक गेट सल्वे त्रिस्तरीय चेकिं बरागाव थांनाय लामायाव चेक गेट फज'फिनगोन आरो मोनथाम रोखोमनि गेट जागोन बहाय बेखौ होनदों बेनिफ्राय ओरै होनदों काश्मीरनि खोथा महबूबाया 370 धारा ना फेरा पर्यन्त भटे लड़बेन ना घोषणा महबूबाया एनाउन्स खालामदों फोसावदों जे 370 धाराखौ होफिनागौ मानि इलेक्शनाव बाहागो लाया बेनो रादाबा जुगाहंखनिफ्राय बेनि उनाव जों थांनि गुबुन मोनसे रादाबाव रादाब बिलाइयाव बे जाबाय इंराजि रादाब बिलाइ दा सेन्टिनेल बेहायबो बे आगोलनि रादाब बिलाइफोराव थानायानो
मोनसे रादाब दंङो टैक्स रिलीफ ऑन कोविड ट्रीटमेंट announced कोविड ट्रीटमेंटआवबो बहाबा बहाबा माबा नाङो नालाय खरसा नाङो बेहाय माने टैक्स नाङो बे टैक्सखौ फुरायनाय जागोन बे खोथाखौ बुंदों आसाम सरकारा बेनिफ्राय मोनसे मा NHAI OKs rupees 1,823 crore for 409 kilometer stretch in Dima Hasau 49 किलोमीटर गोलाव लामाखौ बानायनो थाखाय नेशनल हाईवे अथॉरिटी ऑफ इंडिया 1,823 कौटिनि जि बाजेट दिमा हासावनि थाखाय बेखौ गनायथि होबाय बे एयर कनेक्टिविटी इन NE expands further एरोप्लेन नि जि जगाजग बे जगाजगा नर्थ ईस्टआव जोंनि थिंजाय बांगोन होननानै बुंदों बेनिफ्राय खेलानि रादाब उरुग्वे पेराग्वे क्वालिफाई फर कोपा अमेरिका नकआउट राउंड उरुग्वेनि एगेंस्ट पेराग्वे गेलेगोन दिनै कोपा अमेरिकानि नकआउटआव थांनो थाखाय इनिफ्राय मोनसे रादाब होदों ऑफ ऑन कोहली टेस्ट सेंचुरी ड्राउट कंटिन्यूस विराट कोहलीखौ गाज्रि फर्माव दं होननानै बुंदों बिनि जि सेंचुरी खालामनाय बे सेंचुरी खालामनो हानाया दा खराङाव गोग्लैनानै दं बे खोथाखौ बुंदों बिनिफ्राय जोंनाव जोबथा रादाब बिलाइ बे जोबथा रादाब बिलाइया जाबाय मेट्रिक दैनिक अखम नैबे दैनिक अखम बेहायबो माबाया रादाबा बे आगोलनिफोर बादिनो गोदान रादाब गुबुन रादाब बिदि एसेबां गैया बेखायनो नैबेखौ फरायफिनबावनोसै आगोलाव फरायदोंमोनबाबो मेट्रिकर नम्बरर अंक एकादश द्वादश श्रेणीर गट परीक्षार नम्बरर भित्तित उच्चतर माध्यमिकर फलाफल बे क्लास 12 नि जि रिजाल्ट होगोन HS फाइनल नि रिजाल्ट देग्लाय बियो मेट्रिक नि नम्बर क्लास 11 नि नम्बर आरो क्लास 12 आव बे यूनिट टेस्टफोराव जा नम्बर मोननाय बेफोरनि सायाव बिथा खालामनानै होगोन बेखौ होनदों बिनिफ्राय मोनसे खेलानि रादाब बे जाबाय अभिलेख गरार पथन अप्रतिरोध्य इटालिया मोजां खालामगासिनो दङ फुटबल गेलेनायाव दा बियो लिरमिन सोरजिनो थांगासिनो दं रेकर्ड सोरजिनो थांगासिनो दङ आरो बेखौ जेन रावबो होबथानो हानाय नङा बे रोखोमनि होनदों बेनिफ्राय राष्ट्रीय अंतरराज्यिक सिनियर एथलेटिक्स टोकियो ओलम्पिकल योग्यता अर्जन प्रचेष्टा आरम्भ हिमा दासा टोकियो ओलम्पिकआव गेलेनो मोननो थाखाय बे जे पाठशालायाव आन्तराज्यिक बा इंटर स्टेट्स एथलेटिक खेला जागासिनो दं बेहाय दिनै गेलेगोन आरो बे खेलायाव जुदि देरहानो हायोब्ला बा मोजां खालामनो हायोब्ला बियो टोकियो ओलम्पिकआव गेलेमोननायनि आसा दङ बे खोथाखौ बुंदों जे दिनैनि जि रादाब बिलाइनिफ्राय नोंथांमोननो रादाब फरायनानै खोनासंहोनाय बेखिनियानो बेखायनो जोबथारनायाव नोंथांमोननो आंनि जि गोथार खुलुमनाय सिबिनाय बेखौ बावनानै दिनै जि रादाब फरायनाय बेखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।